एनडिएफबिनि 35थि मुंख्लं सानखौ बारग' एनडिएफबिफोरा बरमानि मुरमेलायाव फालिदों। बाक्सा जिल्ला बारग' एनडिएफबिनि आफादगिरि बि ब्रह्मनि दैदेननायाव 35थि मुंख्लं सानखौ दिनै फुंबिलिनि 9 रिंगायाव गोसोम फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनानै फालियो। इं 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बायदियै मुंख्लं नखरनो होनो फोसावनाय 5 लाख सोरखारि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होनना बुंनायजों लोगोसे बारग' एनडिएफबि केडारफोरनो 4 लाख रां अनसुंथाइ फोसावनायखौ दासिमबो मोननाय जायाखै होनना बि ब्रह्म बिथाङा ओरैबायदि फोरमायो। 35थि जोंनि मुंख्लं सान बेनिफ्राय जायगाया जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट बरमायाव। हाबाफारिया जाबाय गिबियावनो जोङो जोंनि लोगोफोर जायफोर थैदो बिसोरखौ जोङो थारमाने 1 मिनिट आरज गाबदो आरो बिसोरनि मुङै फुल जोङो बिबार बावदो आरो साथि धुप लगायनाय जादों आरो जों सुफुंजायाखै जेबोखौनो होनना बुंनांसिगोन। मानो होनबा जोंनि थैनायफोरा फेब्रुवारिनि 4 तारिखैनो 2020 फेब्रुवारिनि 4 तारिखैनो 5 लाख खरि होलांखादों जोंनियाव नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टारा। दा बेखौ होबा जों मोजां मोनगौमोन आरो जायफोर जियालाव दङ दिनै बिसोरखौ उदां खालामबा जों मोजां मोनगोन आरो जायफोर थालांनाय दङ बिसोरबो मोनाखै। बिनानो जादों सान्ति गैया। मेन खामानिया जाबाय जियालनि मानसिखौ हरथारनांगौ थारमाने बेनो आरो जोंनिया। आं बेखौनो बुंदों बिथांमोननो थाबैनो होनांगौ बेखौनो बुंबायदों आङो। दे आसाम सरकार भारत सरकार आरो जोंनि जे बिटिआर सरकार जायबा सलायबाय दोङो बिथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों जेरै सेक्ट खालामदों बिदिनो होनांगौ आरो होबा थारमाने जों मोजां मोनगोन आरो। बेनि सायाव माने दाथ' होआखैनो होनना बुंनांसिगोन। ओरैनो आधामानो जोंनो 4 लाख खरि होदो बाखि जेबो खामानि जाफुङाखै। माने थांना थानायनि राहाखौ जेबो होआखै जेबो होनाय जायाखै। जेबो लामाखौ होनाय गैया जेबो होनाय जायाखै बेखौ बुङो आरो। होनांगौ जेरै बुंनाय एरै मावनांगौ माने मोजां मोनगोन बयबो। बेखौ जोङो नारसिननाय दोङो जोंबो जागोन होननानै जोबोर गोजोननाय मोन्दोंमोन। ओरैनो बुंनाल'सो दोनबाय खामानि हिसाबै आवगायाखै आरो। बेनिखायनो मोजां आरो जोंनि थाखाय जाबा मोजां।